गोजोननाय मोनदों रंजानाय मोनदों बैसोआ बेसेबां जाखो आबौ नोङो आंनि बैसोआ 66 रानिं जादों बिसोरखौ हेफाजाब होफ्लायबाय थानाय बायदि माबायदि मोनदों दा गोसोआव खुसि मोनदों खुलुमबाय लोगोफोर आरोबाव दिनै मोनसेबाव नोंथांमोन बारा नुफेरनि आनकमन मोनसे कन्टेन्ट भिडिअ आं लाबोबावदों आङो लाखि दिनैहाय आं दंफैयो बेंटल मिशन बेयो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल मिशन डन बस्क बेवहाय आरोबाव दिनैहाय बेबायदिनो गोथार जुलि दङ बैसो जानाय आं आबौ आरो आबै जायो सोमोन्दोआवहाय बेनिफ्राय नैबे गिर्जायानो जाहैबाय जोंनि बेंटल मिशननि पुराना गिर्जा नैबे गिर्जायावनो हाबाखौ होनो थांगासिनो दं बे बेंटल मिशननि माइकेल रुवा चार्च होगोन आरो नोंथांमोना नायलांदो आबैया फैबाय नै हिनजाव गोदाना दे गोजोन्थों गोजोन्थों औ रेडि जाबाय दा नैबेनिफ्राय लांगोनानिफ्राय ओरै सिगाङाव हाबलांसिगोन सिगाङाव जिरायनानै ओमफ्राय ब्लेसिंखौ रिसिभ खालामसिगोन आरो आबौ ओमफ्राय हौवा गोदान आबौआ नै दे गोजोन्थों नैबे बिथांमोना मानि थाखाय नैबे बैसोआवहाय दिनैहाय हाबा लानो एबा ब्लेसिं लानो फैखो नैबेखौ जोङो जोंनि मानगोनां बेयो जोंनि बेंटल पारिसनि एभेन्जेलिस्ट बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन बेनि गुबै जाहोना जाहैबाय बिसोरो आजि हौवा हिन्जाव थाज्लायनानै 35 बोसोर बायदि जाबाय नाथाय मानो हाबा जायाखै बिनि मुल उद्देश्यखौ आं बुंनो सानबाय जाहैबाय आंनि बुंनाया बेनो जे जोंनि गुमैदेवल सिं जाय व्यक्ति बिहा सासे गिबि हिन्जाव दङमोन दा बे गिबि हिन्जाव थाखानायखाय ना जोंनि काथलिक धोरोमनि आयेन बायदि सानै हाबा मोना ना बिहारि थारमाने बर'आव बुङो बिहारि लानो हाया जोंनि काथलिक धोरोमनि आयेन बायदि दा बे हिसाबैहाय बियो गिबिजों गोथार जुलि जानायखाय बियो गदाय लादोंब्लाबो बियो गोथार जुलि मोनाखैमोन बियो गोथार जुलि बिखौ होनो हायाखै जोंनि आयेना हमथायो दा दिनै बिनि गिबि हिन्जावा जायजों बियो गोथार जुलि मोनदोंमोन बियो रुंसारि जानानै थांबाय दाख्लै बावैसो सिगां दा बे थैनानै थांखांनायनि उनावसो दा गदाया दङ हिसाबै गदायखौहाय दा गोथार जुलिनि ब्लेसिं खालामनाय जागोन दिनैनि दिना बे आरो बे बोराय आरो बुरै बैसोआवहाय हाबा खालामनायनि गुबै जाहोना बेनो दा गोजोननाय थाबाय आमाइनिसिम बेनिफ्राय बिदिनो नोंथांमोनाबो मिथिगौ बयहाबो धोरोमहा गावबा गाव मोनफा मोनफा आयेन माखासे थायो आयेन बायदिहाय दा बिथांमोना दिनै हाबा एबा गोथार जुलि मोननो थांगासिनो दं बिराद गोजोननायनि बाथ्रा दा नोंथांमोना नायलांदो दिनैबो बिराद लाखि आङो आरो लोगो मोनबावबाय बेबायदि बैसो जानाय सुबुंफोरनि हाबा होनाय एबा ब्लेसिं बेखौहाय अब्ला हाबलांदिनि गिर्जा न' सिङावहाय खारन गिर्जा न' सिङावसो जागोन दिनैनि ब्लेसिं एबा हाबा होनाय दा सिङाव माबायदि बेखौबो नोंथांमोना नायना लानो दा काथलिक धोरोमनि आयेन बायदियै बिथांजोआ बिहारि जानायलाय बाप्तिस्माखौ मोनथ'वाखैमोन दा बिथांजोखौहाय हाबा होनायनि सिगाङाव दौरिनि गेजेरजों बिथांजोखौ बाप्तिस्मा होग्रोनाय जागोन जायहा मोनसे गिदिर साक्रामेन्ट काथलिक धोरोमाव हाबनायनि दा फादार दामियान बसुमतारिया बिथांजोखौ बाप्तिस्मा होग्रोबाय बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा होयो आमेन एबा आखलनि हेफाजाबजों नोङो बे देगानायखौ जोबनो गोथांसिन गोथारैनो दोन आमेन आरो बिफा इसोरनि रंजानाय मिजिङावहाय गावनि फोथायनायखौ दिन्थिनाय बायदि आमेन बे समाव जाबाय थाम थिम हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान दा बिथांमोना आवगायलांसिगोन सिगां फारसे गिर्जा न' सिङावनो बिनिफ्राय बिथांमोना नाजावसिगोन इसोरनिफ्राय बोर एबा हाबानि ब्लेसिं नोंसोरो मानसिनि अननाय आरो हाबानि ओंथिखौ मिथिबाय दा आं गिर्जानि मुङै मा नोंसोरो उदां गोसोजों आरो नारसिन जायालासे सासेया गुबुन सासेनो गावजों गाव हाबायावहाय गथायनो साननानै लाखाबाय नामा जों साननानै लाखाबाय मा नोंसोरो हौवा हिन्जाव जानानै थैस' थांस' गावजों गाव अनज्लायनो आरो मान होज्लायनो थाम थिम नामा समालि आं देवलसिं नोंखौ आं थैस' थांस'नि थाखाय
दानिफ्राय जुग जोबथाराजासे दुखुआव सुखुआव आं आं नोंनो फोथायसुला जानानै थागोन नोंजों थैस' थांस' रायजो जानानै नोंखौ अनलांगोन समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि हिन्जाव जानानै थागोन फोथारथों आरो नोंसोरनि सायावहाय बोर होथों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखथाथों फोरबुआ बे आखथामफोरखौ बोर होथों जायखौ नोंसोरो गावनि अननाय आरो फोथायज्लायनायनि असमालि बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङै आंनि बे अननाय मोजां मोननायनि हांखो बायदि बे आथामखौ गानहोनाय जाबाय अदेवलसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे मालाखौ बोर हो जेरै हौवा आरो हिन्जावा नोंनि गोसो आरो हारिमुनि हुदा बायदि बेखौ बाहायनानै नोंनिफ्राय बोर आरो जिउनि रैखाथि मोननाय बायदि जोंनि प्रभु ख्रीष्टनि गेजेरजों आमेन बियो बिसोरखौ हेफाजाब होफ्लायबाय थानाय बायदि हौवाफ्रा गासै संसारनि दाग्रा नों हौवा आरो हिन्जावखौ गावनि महरावहाय दानानै बे समाव हाबा जाखांनायनि उनाव फट' सेसन एबा फट' लानाय सावगारि सेबखांनाय बेयो मोनसे मोजां नेरसोन थानाय बायदि अननायनि आरो इसोरनि बोर मोननायजों लोगोसे नै नायदो येस मोजाङै नायना लाबावदो नै जोबोद मोजां आरो गोजोननाय थाबाय आबौ आबैनिसिम इसोरा बिथांमोनखौ बोर होलांबाय थाथों मोजां देहा मोनबाय थाथों दे गोजोन्थों नैबे जाहैबाय नै मेरिज रेजिस्टार नैबे मेरिज रेजिस्टारावहाय बिथांमोनाबो सहि होसिगोन आरो नैबे आदैमोनहा जाहैबाय विटनेस साखि ओमफ्राय मण्डलनि दैदेनगिरि बेनिफ्राय गोबाव सम साक्रामेन्ट मोनाखैमोन दिनै हाबा मोननायनि गेजेरजों माबायदि गोजोननाय मोनदों आबौ नायनो गोजोननाय मोनदों फुरा गोजोननाय मोनदों रंजानाय मोनदों खारन गोबाव बोसोरनिफ्राय आङो हयथ' जाय आइजोआ आंजों दंमोन बे आइजोजों आं पाप खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैनिफ्राय आफा इसोर आंखौ अननायजों आंनि जिउआव आंनि गोसोआव इनायनो गोजोननाय मोनदों बेनिखायनो इसोरखौ हामबाय होबाय बेसे गोबाव जाखोमोन बेजों थानाया नैबे बेजों आं थानाया खमसे खम गैयाब्लाबो 1985 आरो 86 नि गेजेराव जोङो कर्ट मेरिज लालायदोंमोन आबौ बेनिफ्राय दा गोबाव बोसोर जाबोबाय नाथाय दिनै आङो इसोरनि अननायजों आङो बेनिफ्राय मुक्ति जाबाय होननानै आङो साननानै लाबाय बैसोआ बेसेबां जाखो आबौ नोङो आंनि बैसोआ 66 रानिं जादों 66 इयार्स दे हामबायसै दे गोजोननाय मोनबाय दा औ दिनैहाय गिर्जायाव हाबनानै साक्रामेन्ट नाजावनो मोनबाय औ सिगां मोनाखैमोन माबायदि मोनदों दा गोसोआव खुसि मोनदों
दे दे आबैनि बैसोआ माबायदि जागोन 66 औ 60 बोसोर बारबाय औ बेबायदि आरो दा बिराद गोजोननायनि दिन नैबे आबौ आबैनिया नै बेलाय आरोबाव हाबानि मुङाव एसे जानायबो दङ नै खाना फिना बेलाय नै ब्रेड ओमफ्राय बे मा आबौ बे अमा बेदर दंलायबावो बा अमा गोरान हांलायबावसो बेखौ एवनानै लाबोखाबाय माने ज' जायफ्रा दिनैहाय नैबे ब्लेसिङाव बाहागो लादों ज' जालायनायसै आरो बिसोरनि गोजोननायावनो जोंनिबो गोजोननाय फैद' खमैबावबाय 12 जन नों खमैला गोथाव जागोन दा जायो गोथाव जागोन पुरा टेस्टि नुदों औ आंथ' मेजेमल' जायो जाहैबाय अब्ला नैबे जानाय लोंनायजोंनो नैबे भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन